ना जाहैनोसै लोगोफोर। दिनै फुङावनो ओंखारबाय, बाल्थिं लाखाबाय, बाल्थिंसे लाना फैनोसै लोगोफोर। बोखोजेनबायबो नै सुइस गेटखौ लागायबाय। नै हिनजावफ्रा ज' ना नागिरग्राखौ मानसिफ्रा आजां फैजोबखाबाय। एखेबारे हौनैबावबो दङ मानसिफ्रा, आफाङावबो फलावबो हाबजेनबायबो दैयाव। नोगोर ना दं आरो जों लागोनि सुइस गेटआव। नागिरसिबाय हनै सिख्लाफ्रा, महिलाफ्रा। Gadang-gadang mansur. Oh, jeखायानो गोजावबायलाय सासे. जों लागोना बांसिन मोनबायलै नै नाखौ, गोजोंथि बिमाया।
फाइनालि गाइस मोननै नाया मोनमारबाय नैबाव संग्रायसे आरो नै बावहाय दङ बाल्थिङाव बाल्थिंसे लाबोनो होननाया मोनमारबाय। थेंक इउ लोगोफोर।